आइलाबि बाजाराव फैनानै आर'नाइ बायबा बोरै जानो आर'नाइ दखान दं बेहायनो बेनिफ्राय लानाय जाबाय आरोना बेनो हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि सेकेन्ड चेनेलाव बयखौ बरायबाय जों दा थांदों आइलाबि बाजार जोंहानि आदाजों आंजों जों थांदों नैबे जाबाय जोंनि आदा जों दा थांगासिनो जायगायालाय मोजां आरो ओमफ्राय जोंना टारगेटआ थांनाया जाहैबाय आइलाबि बाजारखि थांनाय माने आंनि बिनानाव दं बेयाव बिसानाव जों थांनो नागिरदों जोङो दा थांगासिनो दं आरोना थांगासिनो जोङो इनि बिनानाव जायो आंनि आब' जायो बे जाबाय बोरसि दैमा ना मा होनो बे बोरसि दैमा जाहैबाय ओमफ्राय नै जायगायानो खुरखासिगोन लामाखौ खुरखालांजोबसिगोन बे लामा ओमफ्राय बे दैमा मा बुङो आदाया बेनि सायाव बुंनायाथ' मा बुंनो मोजाङानो जायगायालाय आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय नालाय औ मोजां मोनदों फैनानै मोजां आरो जायगाया गोजोननाय थाबाय बे जाबाय मुस्लिमफोरनि गामि बे जाबाय आइलाबि बाजार थांग्रानि ब्रिज नोंथांमोननो माखासे नुथाय देखायनि बेनो लाखिथ'लाय दसे हागौबा बेनो जाबाय आइलाबि बाजार थांग्रानि ब्रिज जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैबाथाय बे दलंखौ बारलांनांगोन ओमफ्राय नैबे दलंखैजा ओरै बारनानै आइलाबि बाजार बेनो जाबाय ब्रिज आइलाबि बाजारनि दैमाया ओरैबायदि गेदेर ना बे जुदि गोलैलांनांगौबा ना सेस दैमाया बहुत गेदेर माबायदि मोनदों फैनानै दलंखौ नुनानै मोजां मोनदों जायगायाथ' मोजांखा नालाय ओमफ्राय बिराद मोजां ब्रिजआबो मोजां बेनिफ्राय दैमाखौ नायोबा हमना ला नायनानै मोजां दुगैनो गोसो जायो आरो ओरैबायदि मोजां दुगैनो हागोन ना बेहाय एफा गेदेर दैमायाव सेलफि लानोसै जोंहा मोनसे नोंथांमोना नुबाय जानो हागौ जों एबार आइलाबि बाजार थांसै बाय बाय मोनफैबाय नामा आइलाबि बाजाराव दासो नायनि र' बाजारखौ माबायदिथाय नायनोसै जोङो दा फै आइलाबि बाजारनि आलु सब आइलाबि बाजारनि दाउदै बेनो जाहैबाय समायना रमायना आइलाबि बाजार बेनो जाहैबाय आइलाबि बाजार रायजोफोर नायबानो जाबाय बे जाबाय आइलाबि बाजारनि मालपवा सालोंसै माने सा लाबोदो मा होनदों बेखौ थिखांनो र' जागोन र' खमैब्लाबो 25 बोसोरनि उनाव दिनै आइलाबि बाजाराव मोनफैमारबाय मा बुंनो सानो
माथो बुंनोखाय आंबो फैफेराखैमोन 25 बोसोरनि उनाव दिनैसो फैबाय आलु 25 बाजार बोसोर नोंथांमोनबो देखायबाय जों फैनायखौ आलु बाजारनि साहा लोंसै जोंहा आलु बाजारनि साया गोजाथार माथो मालप'वा सफैबाय नै मालप'वा गोथाव बिरादनो मालप'वा सायाबो गोथावानो जों होमबा दसे साहा लोंग्रोनि माला नायदों माबानो फागिननो गिदिरद्राय जागोन नामा आरो गिदिरद्राय जागोन बायदि मोनदों माथोखौलाय नैबेखौ लाबाय फागिनि थाखाय आरो नै सासेया बेखौ लाबाय 6 मास 7 मास जानोसै माने बेखौ लानोसै बेखौ एक्सट्रा होदो बेखौ एक्सट्रा होदो फैनालाय फैना बेसेनियाव जुदि आइलाबि बाजाराव फैनानै आर'नाइ बायाबा बोरै जानो आर'नाइ दखान दं बेहायनो बेनिफ्राय लानाय जाबाय आरोना बेनो नैबे कालारखौ बेना मोजांसिन मोजांसिनखौ मोनबाय आरो आर'नाइ दखाना ना आंनि साबसक्राइबारमोन जाहैबाय मोजां मोनदों नुनानै लोगो मोननानै ओइ ससिके जों दा आइलाबि बाजारनिफ्राय फैफिनबाय आइलाबि बाजारनिफ्राय फैनानै जों दा आलासिनाव थांसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरो गोदान भिडिअ बानायबावगोन गाबोनफोर बाय बाय माने सालाबोदो